खावलायबाय बिनि उनाव दङ आसामनि केबिनेट मन्त्रि मुस्रि इउजि ब्रह्म सार बिथांखौबो बिबार बावनो थाखाय खावलायखानाय थाबाय। बिनि उनाव दङ एमपि मुस्रि रनजिरा नार्जारी बिथांखौबो बिबार बावनो थाखाय खावलायबाय। लोगोसे दङ BKWIC नि मानगोनां चिफ मिनिस्टार बसुमतारी लोगोसे दङ धीरेन बर' NDP अबसर सिगनेटरिमोन बिथांखौबो बिबार बावनो थाखाय खावलायखानाय थाबाय। लोगोसे दङ जोंनि क'क्राझारनि MLA मुस्रि लरेन्स इसलारि सार बिथांखौबो बिबार बावनो थाखाय खावलायबाय। बिथाङाबो सासे सिगनेटरि आरो लोगोसे जोंनि गेजेराव नुजाफैनो हानाय एबसुनिफ्राय नुजाफैनो हानाय बिथां सोमदोन ब्रह्म पाब्लिसिटि सेक्रेटारि, मिनिसोरां ब्रह्म लिटारेरि सेक्रेटारि, पीताम्बर ब्रह्म जेनेरेल सेक्रेटारि UBPO, रैमाली मुसाहारी एडभाइजर बड' वुमेन जस्टिस फराम, गाम्बारी मुसाहारी प्रेसिडेंट बड' पिपल्स पार्टी आरो लोगोसे जोंनि गेजेराव नुजाफैनो हानाय BTCनि मानगोनां लेङाइ बुंथिगिरि मुस्रि बिजितगोरा नार्जारी बिथांखौबो बिबार बावनो थाखाय खावलायनाय जादों। जोंनि गेजेराव नुजाफैनो हानाय आबोफनि आफादगिरि बिजुलि नार्जारी, लेङाइ आफादगिरि फुल'नि बसुमतारी लोगोसे BTCनि साफ्रोमबो मानगोनां मावफुं सोद्रोमाफोर MCLAफोर आरो नुजाथिफैनो हानाय गुबुन गुबुन गौथुम आफादफोरनि दैदेनगिरि नोंथांमोनखौ बिबार बावनो थाखाय खावलायनाय जाबाय। खेबसेबाव गुरैयै खावलायदों बेवहाय नुजाफैनाय मोनफ्रोमबो आफाद गौथुमनि दैदेनगिरि नोंथांमोनखौबो बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय। बेवहाय एक्सन गिभिंनि सोद्रोमाफोर दङब्ला बिथांमोनखौबो बिबार बावनायाव बाहागो लानो खावलायनाय जादों। बेनि उनाव जोङो BTC जथुम मावमिननि सिङाव उननि हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय थियारि जादों। बेनिखायनो नोंथांमोनखौ बेवहाय बिबार बावखांनायनि उनाव BTC जथुम मावमिनाव थुबुर जाहैनो थाखाय खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। আমি নতুন আনন্দিত হয়েছি যে আজি আমি উদযাপন কৰিবলৈ গৈ আছো বড়ো বিশ্ব কোৰ্টে আৰু সেই উদযাপনৰ দিনত